नोंथांमोननि जायगायावबो खोनायोमोन जोंनि जायगायावबो दङ बे बरमा एरियायावलायनो माबा बाइकारफोर दङ WhatsApp ग्रुप दङ बिसिना 50 जनसो दंलै होननानै बुङो आरो 50 दंलै सेंग्राफोर बुंग्रुं बांग्रांफोरा एखेबारे ओजों होननानै बुङो आरो दा बिनिफ्राय मा रिजाल्ट मोनदों बिनिफ्राय जों मा फिथाइ मोनदों गार्जेनफ्रा मा लाब जादों जों समाजा मा लाब जादों दा बेयावबो जोङो नोजोर होनांगोन गार्जेन नोंथांमोनखौ अननो नाङा होननानै बुङाखै अननांगौ गावनि फिसाखौ सिर'ना नाथाय अननायनि मुङाव जुदि गाज्रि गथ'खौ जुदि गाज्रि खालामोब्ला बे दायनिगिरिया नोंथांमोन गथ'आ मेलेरिया लोमजादों मेलेरिया जाबाय दं गाबबाय दं थाइबें फिथाइ जानो बिबाय गाबबाय दंथारोहाय अनामानो गोदोहाय थाइबेंखौ मा जागोन मेलेरिया लोमजानायाव थाइबें फिथाइ जायोब्ला थैगोन बे गथ'आ थिग बेबायदिनो दिनै जोंनि गथ'आ बे बैसोआवहाय सोलोंथाइ लाफुनाय गियान आरजिफुनाय मोनसे बुब्लिनि बे बुब्लियाव जुदि गथ'आ बाहायथावै जुदि जिरादखौ जों होयोब्ला बिनि उल्था फिन जाथाय जायो ओंखायनो गार्जेन नोंथांमोना बेवहायबो सांग्रां जानो नांगोन जोंनि गथ'फोरखौ जोङो मोजाङै सामलायनो रोंनांगोन दिनै जोङो गार्जेनफ्रा जोंनि गथ'फोरजोंसो सालायजादों गथ'फोरखौ जों सालायनो हायाखै गथ'फोरखौ जों सामलायनो हायाखै बरंच गथ'फ्रासो जोंखौ सालायफिनदों दा ओंखायनो दिनै जोंनि समाजाव लाइमोनफोरनि जा बेले-बेजे लाइमोनफोरनि जा आखल बेयो थारमाने समाजनि बेरेखा बारलांबाय थानायखौ आं नुदों आरोखि गासैखौबो नुवाखै साफा सानै गोबाङानो आरोखि दा ओंखायनो जों बेवहाय सांग्रां जानो नांगोन गार्जेन नोंथांमोना दिनै नोंथांमोना फरायसालिनि सायावल' सोनारग्रा जानाय नङा नोंथांमोना गिबियाव सांग्रां जाग्रोनांगोन बिनि उनावसो फरायसालि नङाब्ला जोङो जोंनि गथ'खौ मोजां खालामनो हानाय नङा आंथ' जोंनि स्कुलाव सिजन एकाडेमियाव बै समाव आं साबा एक्सपेल खालामदों साबा गथ' आं एक्सपेल खालामदों गार्जेनफोरखौ आं बुङो आरो बेखौ बिथांमोनखौबो खालामगोन होननानै आसा खालामदों गार्जेनफोरखौ आं बुंखायो जोंनि स्कुलाव 500 स्टुडेन्ट दं 500 जन गथ' दं बे 500 जननि जोङो बिमा आरो बिफा गतिके 500 जन गथ'खौ जोङो सोरबा सासे गथ'नि थाखाय जों गाज्रि खालामा ओंखायनो जोंनि स्कुलाव लेखा रोंनायजों लोगोसे बे आखलबो सोलोंलांनांगोन जुदि आखल गाज्रि जायोब्ला आङो गथ'फोरखौ बुगोन मालाबा समाव आथिंबो बायनो हागौ आखाइबो बायनो हागौ बेखौ जुदि सहायनो हायाबा नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ लानानै थांनो हागौ आं बे खोथाखौ बुङो खेबसे खेबनै खेबथामनि उनाव जुदि मानियाब्ला बे एक्सपेल खालामगोन आं साबा आरो जायनि थाखाय सिजौ एकाडेमियाव आरो आंनि स्कुलावहाय बेबायदि गाज्रि आखलनि गथ' मोननो थाङा आरोखि मोनफेराखै जोंनि आखायाव थासान्दि सासे गथ' बेनि दिनै सिजौ एकाडेमियावनो फोरोंगिरि बिएससि फोरोंगिरि पार्ट टाइम बिएससि फोरोंबाय थायो मोनसे समाव बे गथ'आ बिराद गोरोंमोन क्लास 4, 5, 6, 7, 8 बिराद गोरों गथ'मोन बियो